Bodoland martyrs cemetery. दायो जोङो बेवहाय बेरायनो फैदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे सिङाव मा दङ। सिगांनि समाव बिराद मोजां दङमोन बे सिङाव। दायो मा दङ मिथिनो मोना। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोननो जोङो शेयार खालामलांबाय थागोन, खोन्थालांबाय थागोन। आंबो फैफेरथाराखैमोन बेजों। आजिया आं नै बेखौ खेबबाय नै। Hello, dear subscribers and viewers. दायो बे समाव जोङो क'क्राझाराव फैगासिनो दङ। माने लामायाव दङ दायो जोङो क'क्राझाराव फैनो ओंखारबोदों। ओमफ्राय दा लामा ससेयाव दंफैयो। दायो मोननोसै आरोखि बारा गोबाव गैला। दा बेयाव फैनानै मा नुगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि। थ' नायलांबाय थादो नोंथांमोना। थ' जोङो फेमिलि श'यै जोङो फैदों। थ' नायदो बिदिबालाय। मा खालामनांगौरा बेखौलाय? बिबार नांगौ। आयु खोमायाव होबाय। आयु आरो बाबा बिदि होना गाखोनोसै। बरियालै फैबाय बिदि होजोबथारनोसै। आयु फैबाय। थ' दायो जोङो थांगासिनो दङ गथ' फिसाबो। मा मेरिनावसै? माबायदि मोनदों? मोजां मोनदों? बिबारालाय माथो गारखो? बिबारखौलाय माथो गारखो? थ' हेलौ डियार भिउवार्स आरो आंनि लोगोफोर। दायो जोङो क'क्राझार बेवहाय दंफैयो। क'क्राझारनि बे मोनसे बिदिखौहाय बड'लेण्ड मार्टियार्स टम्स बे जायगायाव दायो दंफैयो। थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा दङ आं खोन्थानोसै। बेवहाय मोनसे जोंनि बड'लेण्ड मार्टियार्स होनब्लाथ' बयबो मिथिखागौ। माने बेवहाय गोबांथार बड'लेण्डनि मुङाव बा बड'लेण्ड दाबिनानै जायफ्रा मुंख्लं जाबाय बिथांमोनखौहाय बेवहाय जायगा होनाय जादों आरोखि। गोसोखांनो थाखाय बिथांमोनखौ अरायबो। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं खोन्थानोसै माखासे भिउसफोरखौहाय। दायो बिबारा मोजां गैथ'वा जानांगौ। दायो बेफोरनो जायगाफ्रा नै आं खोन्थानि। दै दं। माबादि मोनफैखो मामिबो फैनानै? सानदे बिबारफ्रानो गैयाना ने दाबो? बिबारखौहाय नायनोब्रा बै ख्रिस्टमास ट्रिया बैयावहाय नायनोब्रा। थ' हेल' लोगोफोर जोङो ओरै नायलांबावनोसै। फैदो मामि थांसै फैदो फै।
बेरायफैदों नामा? मा रोखोम मोनखो? गोथाव मोदोमथारदों? गोथाव मोदोमथारदोंलै। नायसैनो बिराद बरिया बिबारा बिराद मोजां बारदों। मा बियो आयं? मा बियो? डालमिया फ्लावार्स. डालमिया ना? Halo लोगोफोर, दायो माने बोथोरा एसे नांगौ बिबारफ्रा दाबो मोजां बाराखै बेवहाय बिराद मोजां मोजां बिबार थायोमोन आरोना ओरैबायदि मोजां मोजां बिबार थायोमोन बेफोरबायदि आरोखि थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं एसे खोन्थाबावनोसै थ' बे समाव नोंथांमोना नुबाय बेखौहाय थ' बे जायगाफ्रा बेफोर जाहैबाय जायफ्रा बड'लेण्डनि दाबिनानै मुंख्लं जाबाय बिथांमोनखौहाय बेबादिनो बिथांमोननि थाखाय बे जायगाखौ खालामनाय जादों बेवहाय नामबो दङ नै बेहाय लिरदों मार्टियर आरफाना राभा ओमफ्राय मा होनदों माहिलाफारा काबिरालि कालिगावन उदालगुरि थ' बिथांमोना बड'लेण्डनि थाखाय गावसिनि जिउखौ होदों आरोना बेबायदि थ' माबादिनो बिथांमोनखौ मान बावनो थाखाय बेबायदि खालामनाय जादों जेब्ला बोथोरफ्रा जायो होनब्ला बिथांमोनखौ मान होनाय जायो नायदो नै बिराद बुरजा दङ बेवहाय थ' बिराद मानसिफ्रा बड'लेण्डनि थाखाय जिउ गारदों आरो बै साइडजों दंबावो जोंहा बिराद बुरजानो बेबायदि दंबावो आरोखि ना थ' नायदो नै थ' अनसाग्रा लोगोफोर बेफोरखौ नुयोब्ला गोसोआव जोंनावबो सौग्रावफैयो ना सौग्रावनाया बेनो बाब माबादि बड'लेण्डनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमदों बिथांमोना थैनो गोनां जादों ना पुलिस मिलिटारिफोरजों आर्मिफोरजों गाग्लोबजानो गोनां जादों थैनो गोनां जादों माबादि दुखुनांथाव ना बेफोरबायदि आरोखि थ' जोङो बिथांमोनखौ मान होनो नांगोन अरायबो गोसोखांबाय थानो जोङो नांगोन आरोखि ना बेबायदि आरोखि बेयो जाहैबाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बरागारि दतमा क'क्राझार बिथांखौ जोंनि बर'नि बिफा होननानै मिथिनाय जायो बिथांखौ बेबायदि मुसुखा दानानै दोनदों जोंनि बर'नि बिफा होननानै जों बयबो मान बावनाय जायो बिथांखौहाय
आयु ओमफ्राय माथो जिरायखोनो बावलाय फट' लाबाय ओमफ्राय नों माबायदि मोनखो मामि मोजां मोनदों फैनानै वाह माबायदि मोनखो नोंहालाय मोजां मोनबाय मानसियानो ओइस ओरैनो हरसै मोजां मोनथारदों नोङो फैनानै ना रसै मोजां मोनथारदों सालदे ओरैनो माबादि मोजाङालाय मोजां खिन्थु सिगांगौमानियावथ' बिनि साबसिन गोसो बोनो हायोमोन दाथ' माथो जेबो फोसाबाखिसै खोमा मोनसेबो बिबारफ्रा दृश्यफ्रानो माथो मोजां गैला माथो दुखुनांथाव माथो खालामबावनो बेफोरखौ नोजोर होग्रा जोंनो लिडारबो नांगौमोन दा बेखौ नायसंग्राबो गैला जाहैबाय बेखौ नायग्रा नोजोर होग्रा दा बुंनो थाङोब्ला गुगाजोब्बाय गासिबो अबस्थाफ्रानो गैला बिबारफ्रानो हाग्रा दुबाय बेफोरखौ फोसाबनो सोरखौबा लेबारफोर दोननांगौमोन बिसोर गैया माथो खालामबावनो नंगौ माखासे राजनितिबो हाबबाय खोमा बेफोरावबो बुंनो थाङोब्ला जों पाब्लिकफोरनि थाखाय मोजां जायोमोन आरो मोजां दृश्यफ्रा मोजां जायोब्ला बेनो थ' अनसायग्रा लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय बे समावहाय माने सिगांनि समावहाय बिराद समायना रमायनामोन ओरैबायदि बिबारफोरजों बुंफबनाय जायगाफ्राबो साफा क्लिनमोन जानो हागौ दायो आरोना अखा हानायखायसो जायगाफ्रा एसे साफा जादों साइज जादों नङाब्लाथ' बेबायदि जागौना जायामोन माने सिगांनि बेलायावहाय बिराद साफा बिराद मोजांमोन आरोना बेफोरबायदिखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो जोङो बिदिनो माजे माजे टाइम स्पेन्ड खालामफैयोमोन बेरायफैयोमोन बेफोरबायदि आरोखि ना थ' बेवहाय बिराद गिदिर मोनसे फुख्रि बानायदों दङ माखासे गेलेग्रा माबा माबिबो दंमोन बे जायगायावहाय दायो नुनो मोनाखै गेलेग्रा बायदिसिनाफोरखौ आरोखि ना जोङोथ' दायो फेमिलि सुददायैनो बेरायफैबाय नै ओमफ्राय जोंहा सालथे दङ बिराद जोंखौहाय हेफाजाब खालामो थांनाय फैनाय ज' बेरायो जोङो थ' मा रोखोम मोनखो बेरायफैनानैलाय मोजां मोनबाय थ' अनसायग्रा लोगोफोर जोंहा इसोरनि अननायजों जोंहा सासे गोदान गथ' फिसाबो मोननो थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय थ' मानसिखौ नायनानैथ' नोंथांमोना सिनायखागोन नै मा रोखोम दं दायो स' बे समावहाय आरो सासे बिबनां बे क'क्राझारावनो दंफैयो नालाय
जोंखौ लोगो लानो फैगासिनो दङ बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थागोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि जाग्रा लोगोफोर बिराद सान्दुं दुंदोंलाय दायो नै गथ' फिसाया मामा बिफां नायनोनो मा नायनो ए बेखौ क्रिसमास ट्रिसो होनो वाव बिराद मोजां नुदोंथ' आरो ना वाव वाव मोजां मोनदों नोङो बाव थानानै वाव मोजां ना बिबारा मामि मोनामसुनाय नायलाय मा रोखोम मोदोमो मोजां ए फैदो wow la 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 बिराद मोजां बिबार बारोमोन आरो ना बिराद मोजां बिबार दंमोन ओमफ्राय ओरै जिंबो बिराद मोजां बिबार दंमोन आरो बेयाव फैनानै गोसोखौ मोजां मोनलाय फैयोमोन जोङो ओंखायनो दिनैबो फैदोंमोन समा जानो नांगौ एसे ओमफ्राय एसे फोसाबग्रा माग्राया एसे खम जादों आरोखि नायग्राफ्रा बेफोरबायदि आरो थ' माथो होनबावनो थ' जोङो दायो गिदिंखांबाय एसे एनै नायखांबाय आरोखि थ' नोंथांमोना आंनि उनथिंजाय नोरैबो नुगासिनो दङ मार्टियर टम्बसफोरखौहाय थ' जोङो दायो नायखांबाय गिदिंखांबाय दायो जोङो थांनोसै जों एसे टाउनाव बेरायहैबावनोसैलाय आरोखि जों एसे हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय फार्स्ट टु लास्ट नायनायनि थाखाय नायग्रा बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ जासिनानै दिनैनि गुसुं ब्लग भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय आरोखि थ' उननि समाव आसा खालामो नोंथांमोन बयजों लोगोसे फोरबोनि गाहाम बाथ्राजों लोगो मोनबावगोन होननानै थ' गोजोन्थों बाय बेयाव लिरनाय दङ कमेज बेवहाय दङ dear martyrs we salute you for your supreme sacrifice we are committed to carry forward your dream to bring it into reality नोंथांमोननो दहाय आं बुंदोंमोन आङो बिबनां फैगासिनो दं होननानै दा नै बिसोरनो आरोना सासेयाथ' आं सिनायाखिसै गायसिनानो आंना बिबनाङा ओमफ्राय नैबेहा बिसमुरिनि दे मोजां दा ओमफ्राय आच्छा दे र' एसे खाथियाव नायनो लुबैगोन खोमा आच्छा
एसे मास्कफोर बोखारना होदोब्रा बयबो नायथोंसै दे बेरायहैबावनोसै नोंसोरबो ने दे थांना फैदो दे होमबालाय तो ख्रिस्ट'नि अनजायग्रा लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आं हानायखिनिखौ नोंथांमोननो दिन्थिबाय तो मा रोखोम जायगा जोंनि बे बड'लेण्ड मार्टियर टम्बा बिराद मोजां बेयाव बिबारफोर दं आरोखि ना ओमफ्राय दायो मोजां बारफुनाय मोजां जायाखै नालाय मोजां नुनो मोनाखै नोंथांमोना तो बिबार बारनाय समाव जोङो खनसे फैफिनबावगोन आरो नोंथांमोनजों शेयार खालामगोन बे जायगाखौ मा रोखोम आरोखि ना